नामखौ बुंगोन नामा आङो थांनाय 2018 आवहाय मेट्रिक पास जानायनि उनाव खुंग्रिं इउनिट एबसुनि बानजायनायावहाय बिसिम सफैनाय जादों। आङो आदै रोहोसानि हेफाजाबजोंनो मोजाङै मोजां सोलोंथाइ लानो हादों आरो 2020 आव आङो OHS खौ फार्स्ट डिभिजन खालामदों। दा बङाइगाव कलेजनिफ्राय आङो BA खौ इडुकेसन मेजर लानानैहाय 6.84% लानानै आङो उथ्रिसार जानो हादों। आं सामफुर बालाबारि गामिनि खुंग्रिं ओनसोलनि। बाबानि नामा जितेन बसुमतारी आरो आइनि नामा जोंख्लि बसुमतारी। बे नोंनि बे एचिभमेन्टआव मोनसे जाफुंसारनायाव दा गोसोखौ माबायदि मोनदों? आं मोजां मोनदों आरो इयुनाव लासैनो आङो गोजौ सोलोंथाइखौ लाबावनो थाखाय नाजागोन। ओरैनो मा थांखि दं? मा जानो थांखि दं? थांखियाथ' जेनेबा टिचिं लाइनावमोन, ओमफ्राय दा एसे आलदायावबो गोसो जादों आरो एसे ट्राइ खालामसै। नोंथाङा बेवहाय 2018 मायथाइनिफ्रायनो फैनानै बेवहाय गोजौ सोलोंथाइखौ लानो हाबाय। दा नोंथांनि बे एचिभमेन्टआव नों सोरखौ साबायखर बावनो सानो? आङो खुंग्रिं इउनिट एबसुनि आदामोनखौ आरो आदा बिजेनखौ स्पेसियेलि आरो आदै रोहोसा आरो जोंनि मादैखौ आरोना मादै कृष्णा बसुमतारीखौ। माबायदि सापर्ट खालामदों बिसोर नोंनि फरायनायाव? आंनि फरायनायावथ' गोबां थुलुंगा मोनदों आङो आरो गामिनि मानसिफोरनिफ्रायबो बयबो माने मोजाङै फरायनो थाखाय थुलुंगा होबाय थादों आंखौ। आरो आंनि मादैयाथ' बुंबाय थाखायोआनो मोजाङै फरायनायनि सोमोन्दै आरो खामानि दामानियावबो हेल्प खालामखायो। साबैसे बिदा फंबाय दं? आंना न'आवथ' बिनानाव सासेल' दङ आरो बावबो फंबाय सासे। बे आं सासे सुदेमपुरि गामिनि सासे गारजेन। दा बे सुदेमपुरि गामिनि गारजेन जानानै आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानदों दे जोंनि लागो सुदेमपुरि गामियाव जोंनि रोहोसा ब्रह्म जोंहा बिथाङा दिनै खुंग्रिंनिफ्राय सासे मोजां फरायनाय गथ' बेखौ मोजां फरायनाय हिसाबै न'खराव एसे हायै हिसाबाव जोंहा रोहोसा ब्रह्मआ दिनै जोंनि सुदेमपुरि गामियाव गावनि न'खराव लाबोनानै बे गथ'खौ मोजां स्कुलाव फोरोंफैनानै दिनै बेंटल गेट दिनै सुरुप स्टेडि स्कुलाव दिनै माबानानै मोजां नाम्बार लाखिनानै दिनै जोबथा दिनै बङाइगाव कलेजाव खालामनानै मोजां दिनै रेकर्ड मोजां खालामनो हादों। दा बेबायदि हिसाबै आं जोबोद गोजोनदों दे जोंनि बर'नि गेजेराव दिनै बिथोरा जायगायाव गोबां गथ'फ्रा गोबां गोरिब गुन्द्रानि गथ'फ्रा फरायसा गथ'फ्रा दिनै फरायनो सानो खिन्थु हास्लाबजोबा ओरैबो हास्लाबजोबै माबायाव जेरैबो गोदोनानै थायो। दा बेफोरखौ जों दिनै नुस्लाबैयाव जों बिसोरखौ जों माबानो हायो हिसाबाव बेबायदियैनो दिनै जोंनि सुदेमपुरि गामिनि रोहोसा ब्रह्मआ दिनै बेबायदि गथ'खौ अनसायनानै दिनै लाबोदों। बेबायदियैनो जाहाथे इयुनावबो जोंनि साफ्रोम गोरों गोराफ्रा बेफोरबादिखौ माबानानै बिब्दि जुदि जोंनि बर' गथ'खौ फोरोंनायनि जुदि बेबस्था लायोबा फोरोङोबा दिन्थियोबा जों गोजौ थाखोआव जोंनि बर'आ जों गाखोनो हागोन आरो जोंनि गोरिब गुन्द्रा गथ'फ्रा दिनै खाबु मोनगोन आरो लामा मोनगोन। बेखौनो आङो साफ्रोम जोंनि ओनसोलनि जोंनि साफ्रोम बर'आ बेबायदि थुलुंगाखौ जाहाथे होयो बिदि होनो थाखाय आङो जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ आं खावलायबाय दिनै दाब जोंनि बिथोराव गोदोनानै थानाय जायगाफ्राव बेफोरबादि जुदि दङब्ला दिनै बेफोरबादि गथ'फोरखौ जोङो लाबोनानै जुदि मोजां फोरोंनो गियान होनो हायोबा दिनै जोङो बेसेबां जों देरगोन बेसेबां आवगायगोन बेखौनो आङो दिनै जोंनि साफ्रोम बर' रायजो राजाखौ आङो खावलायबाय। आरो आङो गिबियावनो बयनिसिमबो आं साबसिन आङो दिनै साबायखर बावगोन जोंनि सुदेमपुरि गामिनि रोहोसा ब्रह्म दिनै जे बेखौ गोसोखां माबाखौ दिनै गियान होदों बर'नि गियानाव बेबायदि गियानखौ जाहाथे बयबो होयो बिदि होगोन होननानै आङो साफ्रोम बर' रायजो राजाफोरखौ आं खावलायनानै दिनैनि आंनि बे